खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायबाय। दिनै जोंहा ओंखाम गोरलै जानाय आरोना, ओंखायनो बाथौआव दुमनो होननानैबो खाथि जिरगासिनो आरो बाबामोना। दायो रेडि जाजोब्बाय बाथौखौ हेबनो थाखाय लाहार फाहार खालामबाय आरो ना, ओंखायनो खाथियाव लाबोजोबनानै हेबनोसै आरो। दायो मैगं हानाय सोलिगासिनो, कबि, आलु, मटर, बिदिनो लाब्रा आरोना। संनायफोरानो दाबो जोबाखै, माला मोनजागोनलै। आंथ' लगन थानाय ओंखाम उखैजोब्बाय। आयौ मा ओंख्रिलाय? लाब्रा, आलु मटर लाब्रा। औ लाब्रा ना लाब्राया नैलाय। आंथ' जि ओंखाम उखैखादों, ओंखामथ' जायाखैना फुङाव। लगन थानांगौ जोंहा, गासिबो फुजा होबाथाय ओंखामखौनो जाया। नानि औ दुन्दियानो मोदोमाखैहाय। नांबाय दे, नांबाय नांखादों। होमबा हायबाय एसे होबावनि ना दुन्दियाखौ। दुन्दिया जाबाय, मोदोमथाराखै संख्रिबो बानलुबो ज्रोम। एबारना आलु, अमा बेदर, बिदिनो अल कबि लगायनानै भाजा एवगासिनो आरो एक्सट्रा इखिनिया। एक्सट्रा अमा बेदर एवनाय आरोना। जिरा दायो नै बाबाया बयलार मासे गोदागासिनो आरोना, बेखौ अनलायाव होनो थाखाय गोदागासिनो बाबाया। नुनायावसो जि फिसा नुदों आरो बयलार बेदरखौ, सेरनै दङ थेवबो। बेदरखौबो साखिलायबाय आं नै। भाजा साखिग्रायाबो नै जि सासे नै इयो एक्सट्रा बयलार एवबावदो आरो ना। नैखौबा हास'दोलाय सथाम। हालदैखौ नै आरामनो गलायनानै लाखाबाय, दाखि एवबानो आरामनो जाखासिगोन आरो। ना जाया, अमा जाया, बयलार जाया दंसोगारो सासे ओंखायनो बिराद फेरे फेथे एवबाय थानांबाय आरोना रान्दिनिया। एबारना रान्दिनिया आं जालायबाय नामा? एबारना आं एवलायबाय आरोना नाखौ। गैया जादोंना? नाया माबाहाय हासार गोनांनि खोमा गेब्लेदैनि। जाबाय दे दोनथ'दो।
नै जानायनि लाहार फाहार खालामबाय आरो दा जागासिनो जोंनाथ' बर'फोरनिया लोंग्रोआबा जाखाया गथ'फोरनो ओंखाम खुरना होदो आरो ना गथ'फोरा जागासिनो जि दावराव दानि ओंखाम गोरलै जाग्राफोरा लारि लारि जनानै जागासिनो गथ'फोर गोजासो जाना मैया हरनिफ्रायबो ओंखाम गैया ओंखाम उखैसोबाय ओंखायनो जाग्रोबाय आरो नाखौ जाथ'वाखै आंनो बिखा खालायदों बिमाया ओंखाम उखैबाय नों दासो जादों केमेराखौ